YouTube चेनेलनि साबस्क्राइबारखौहाय बोरैहाय बारायनो हायो बिनि सोमोन्दैहाय दिनैनि भिडिअआवहाय जोङो सोलोंनि। YouTube साबस्क्राइबारखौहाय जोङो बारायनो हायो माब्रैहाय माने मोनसे YouTube साबस्क्राइबार ग्रुप दङ। फेसबुकआवहाय थांनानैहाय बे ग्रुपफोरखौ सार्च खालामनानैहाय बे ग्रुपआव जइन जानांगौ। गोबां ग्रुप दङ YouTube साबस्क्राइबार ग्रुप। दा आङो मोनथाम मोनब्रैसो बेबायदिनो जइन जानायनि दङ आरो बेवहाय बे ग्रुपआवहाय थांनानैहाय जइन जानानैहाय बेवहाय गोबाङानो बेबायदिनो YouTube चेनेल गोदान गोदान खुलिनानै लायो। ओमफ्राय बिसोरो बेबायदिनो साबस्क्राइबार नांगौ नालाय बिसोरो नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन, ओमफ्राय नोंबो बिसोरनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होनांगौ। बेबायदि उल्थां फाल्थां साबस्क्राइब खालामनानैहाय नोंनि साबस्क्राइबारखौहाय नोङो बारायनो हागोन। आरो बेबायदिनो भिउस नांगौब्ला वाच टाइम नांगौब्ला बेबायदिनो भिडिअफोरखौ नायनानैहाय 10 मिनिटला 10 मिनिट 15 मिनिटला 15 मिनिट बेबायदिनो नायलायनानैहाय वाच टाइमफोरखौबो बारायनो हायो आरोखि। अब्ला नायनि आङो माखासे ग्रुपफ्रावहाय जइन जानायनि दंखायो। फेसबुकआव थांनि, फेसबुकआव थुबाय आं। 3 लाइनावहाय थुबाय। 3 लाइनावहाय थुयोब्ला बेवहाय ग्रुप दङ नै, बे ग्रुपआवहाय थुबाय आं। आंहा मा मा ग्रुप दङ अब्ला गेवबाय नै बेबायदिनो नै गोबां ग्रुप दङ नै आंनियावहाय गोबां ग्रुपफोर दङ नै। YouTube साबस्क्राइबार ग्रुप बेवहाय नुनो मोनदोंना? बेबायदिनो गासै 19टा ग्रुपफोर दङ। बेयाव नायदो नैबे गासैबो ग्रुप आं जइन जानाय ग्रुप बेफोरो। दा बेवहाय मोनसे नै YouTube साबस्क्राइबार ग्रुप बेवहाय आङो थुनि नैबे गाहायाव बे ग्रुपआवहाय आङो जइन जानानैहाय दङ। बेलाय नै बेबायदि होदों नै निड 100 साबस्क्राइबार सेन्ड मी इउर चेनेल लिंक I subscribe your channel then you subscribe my channel come inbox होदों नै come इनबक्सआव फैनानै बे खामानिखौ मावलायनि होननानैहाय बेयाव लिरदों आरो। अब्ला बेवहाय गोबां कमेन्टफोर दङ। कमेन्टफ्राव नायदो नै कमेन्टफ्राव गोबां दङ नै 10 नै बेवहाय 10 साबस्क्राइब खालामनायनि थाखायहाय बेयो होदों नै SMS। आरो बेवहाय 2 साबस्क्राइब खालामनायनि थाखाय SMS होदों। बेवहाय जिखुनु थुबाय आं नै सासेनियाव थुबाय आं। मेसेज दङ, बे मेसेजाव थुदो। अब्ला बियो मेसेजाव थुयोब्ला नै बेबायदि थांबाय, बिनि प्रफाइल माबायाव थांबाय, मेसेन्जाराव थांबाय। अब्ला बेवहाय लिरनानै हरदो, SMS लिरदो साब फर साब बेबायदि लिरनानैहाय SMS हरदो। अब्ला बेबायदि SMS हरोब्ला बे SMSआ बिनियाव थांबाय। बे SMSआ बिनियावहाय बेबायदि थांबाय नै साब फर साब। जेब्लानो बियो अनलाइन जागोन अब्ला बे SMSखौ बियो नुसिगोन। बेनिफ्राय बियो नोंनोहाय रिप्लाय हरगोन एबा बेहाय बियो आंनो रिप्लाय होगोन। हमनानै लादो आङो मोनसे अपेन खालामबाय नैबे रोखोम। आङो जेनेबा SMS हरदोंमोन नै साब फर साब। अब्ला बियो गावनि लिंकखौहाय हरबाय नै भिडिअनि लिंकखौहाय इउटुबाव थानाय भिडिअनि लिंकखौ बियो शेयार खालामबाय नै। ओमफ्राय आंबो जेनेबा आंनि भिडिअखौहाय आङो शेयार खालामबाय नै। बेनि उनावहाय बेसेबां गोबाव बेखौहाय नायगोन 2 मिनिटला 2 मिनिटल' नायनाय जागोन बेबायदि थिग खालामबाय। बा 3 मिनिटला 3 मिनिटल' नायनाय जागोन बेबायदि थिग खालामबाय रायलायनायनि गेजेरजों। बेनि उनावहाय स्टार्ट खालामबाय आरो लिंकआवहाय बेवहाय थुनानैहाय बिनि लिंकआव थुयोब्ला बियो डाइरेक्ट इउटुबाव थांबाय, गेवहैगोन। ओमफ्राय बेखौहाय 1 मिनिट नायनानैहाय बेखौहाय आङो साबस्क्राइब खालामनांगौ। ओमफ्राय साबस्क्राइब खालामनानैहाय स्क्रिनशट खालामनांगौ।
स्क्रिनशट खालामनानैहाय बेनो सेन्ड खालामनांगौ आरो फार्स्टआव अपेन खालामजेननाय बेयाव मोनसे स्क्रिनशट खालामदो बेनिफ्राय 2 मिनिटब्ला 2 मिनिट नायखांनायनि उनावहाय बेखौहाय भिडिअ'आवहाय थुनानैहाय टाइम एबा सम ओंखारहोनानै बेखौहाय स्क्रिनशट खालामनानैहाय बे मोननै स्क्रिनशटखौहाय बेनोहाय सेन्ड खालामनांगौ आरो जेरै सेन्ड खालामगोन बेबो नोंनोहाय नोंनि भिडिअ'खौ नायनानै बेबायदि एखे रोखोमै सेन्ड खालामगोन। बेबायदिनो साबस्क्राइबारखौहाय नायलायनायनि गेजेरजोंहाय वाच टाइमफोरखौहाय बारायनो हायो। दा बे रोखोम नोंथांमोना बेबायदि खालामनानैहाय SMS खालामनानैहाय गाव गावनि साबस्क्राइबारखौहाय नोंथांमोना बारायहोनो हागोन आरोखि। अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो।